हाथायनिफ्राय फैदोंमोन बिसोर हौवा हिनजाव फैनानै बेयाव डिपु हाबफैदों ओमफ्राय डिपु हाबनायाव आं रायलायदों आरो बहा थाङामोन ओमफ्राय बिसोरो होनबाय हाथायनिफ्राय फैदों हाथायनिफ्राय फैब्ला दा महा न'आव थांनो होनबाय आरो न'आव थांनो होननानै ओमफ्राय मानसिफ्रा मा जाबाय बेनिफ्राय थांनो ससे बैसिम थांब्ला माने घटना जाहैबाय खोमा उल्था फैफिनबाय पेट्रल पाम्पआव आं दङमोन आरो जेब्ला पेट्रल पाम्पआव थायो होनबा बिसोर फैनानै आंखौ ओरै फैलाय जाबाय मा जाखो होननानै नङालै ओरै फै जाबाय ओमफ्राय बिसोर आंखौ गुलि गावबायना सोरबा थाना में आया ना थाना में बात कीजिए सहेल' लोगोफोर नोंथांमोनाथ' मोनसे हाथायखौ गोबां फेसबुकनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों बा निउसनि गेजेरजों गोबां गोसारबाय थानाय नुनानै मोनखाबाय जानांगौ दा गहपुर हलंगियाव जिथुनाखि मोनसे जाथाय जालांनाय जोबोद गिदिर गिलु बालु जाथाय जानाय बिनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों नोंथांमोना जिखुनु भिडिअखौ फुल नायनानै लाग्रो फुल नायबा मोजाङै मिथिनानै मोनगोन आरोना दा बे जाथाया बोरै जानाय दा जाय मानसिनाव बे जाथाया जादों जाय मानसिनि मोदोमाव नांदों बे जाहैबाय माने हाथायनिफ्राय बा बाजारनिफ्राय फैनानै माने डिपुआव थाव सोनानै थांनाय थानायावनो बे जाथाया जादों आरोना माने अरुणाचलनि सासे मानसिया हाग्रायाव दाउ गावनाया माने बिनि मोदोमाव माने गुलिया नांफैदों आरोना बे जाथाया माबोरै जानाय बिनि सायाव नोंथांमोना भिडिअखौ फुल नायलांबा मोजाङै मिथिनानै मोनगोन आं मोजाङै बुजायनानैबो बा फोरमायनो हायाखैबो जानो हागौ बिनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ फुल नायग्रानै लाबानो जाबाय आरो नोंथांमोना जुदि गहपुरनिफ्राय नायदोंबा बे जाथायनि सायाव मोजाङै मिथियोबा कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरोना आरो नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय भिडिअखौ नायो कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय हाथायनिफ्राय फैदोंमोन बिसोर हौवा हिनजाव फैनानै बेयाव डिपु हाबफैदों ओमफ्राय डिपु हाबनायाव आं रायलायदों आरो बहा थाङामोन ओमफ्राय बिसोरो होनबाय हाथायनिफ्राय फैदों हाथायनिफ्राय फैब्ला दा महा न'आव थांनो होनबाय आरो न'आव थांनो होननानै ओमफ्राय मानसिफ्रा मा जाबाय बेनिफ्राय थांनो ससे बैसिम थांब्ला माने घटना जाहैबाय खोमा उल्था फैफिनबाय ओमफ्राय अबेबा नागा मास्टारनो बेखौ आं सिनायला बे नागा मास्टारा गारियाव दिखांना लाबोबाय आरो ओमफ्राय दिखांना लाबोनानै आंथ' नैबावनो दङमोन पेट्रल पाम्पआव आं दङमोन आरो जेब्ला पेट्रल पाम्पआव थायो होनबा बिसोर फैनानै आंखौ ओरै फैलाय जाबाय मा जाखो होननानै नङालै ओरै फै जाबाय ओमफ्राय बिसोर आंखौ गुलि गावबायना सोरबा होनबाय हाब मा गुलि गावलाबायनांगौ जा नों दासो थांदों मादै नोंखौ सोर गावखो होननानै सोंबाय नङालै बेयाव दाउसिन गावग्रा होनना बुंदों आरो बेयो सोरबा आंखौ गुलि गावबाय दाउ गावनायावनो माने गुलिया मानसिनाव नांफैदों आरो बेबायदि ओमफ्राय गाव खोन्थानाय आरो ओमफ्राय बिदि होननायखाय थां मानसिखौ नागिरहैदो होनबाय बिसोरो लोगो आंखौ बिदि होननायखाय आङो खालांनानै ससे हाग्रा नागिरहैदों आरो ना नागिरनायखौथ' मानसिखौ नुवाखिसै बिसोरथ' खारबाय खोमा ओमफ्राय गैया ओमफ्राय ओरै फन हरलाबायबाय ओरै हाजोआवबो आं फन हरबाय मानसिफोर दंहैयोखाय जे ओरै मानसि दङबा सोरबा मानसि थांनो हागौ बेंनानै ला एसे खबर खालाम एसे नागिर होनना आं बुंहरबाय आरो ओमफ्राय बिसोरबो नागिरबोबाय बिसोरबो नुवाखिसै आरो ओमफ्राय उनावहाय आं फैफिनबाय आरो फैब्ला ओमफ्राय आं सासे मानसि बुंबाय थां नों दालांथिं थांदो थां आं ओरै नागिरहैनोसै नों दालांजों नागिरहैदो ओमफ्राय बेबो नुवाखिसै माने गावनानै खारनाय जाबाय आरो गावना खारनाय माने बे गावग्राखौथ' जों नागिरदोंसो नालाय ओमफ्राय गावग्राखौबो जों नुवाखिसै गावग्राफ्राथ' मिथिखाबाय जेनेबा मानसिनाव नांबाय होननानै जानो बिदिनो मिथिबाय खोमा बेखौ आं बुंनो हानाय नङा मिथिबाय ओमफ्राय नागिरबाय जोंथ' मोनाखिसै ओमफ्राय फैफिननानै दा नै अरुणाचलनिफ्राय पुलिस फैलायलायनाय जानाय आरो दा नोंनि सन्देहआव दे दा उदैयाव दे गुलि हाबदों बे मानसिखौ गावदों सानदों ना जेनेबा दाउखौ गावदों नोंनि सन्देह आंनि सन्देहआथ' जिनिसा दाउ गावदोंमोन खोमा बिदि सानदों आरो आंनि सन्देहआ बिदि आरो दाउ गावनायाव बोरैबा नांफैबाय अबेनि मानसि बबे जायगानि अरुणाचलनि आसामनि होनना नोंथाङा जोंनि सन्देहआव आं अरुणाचलनि सानदों आरो जोंनि आसामनि जानाय नङा अरुणाचलनि जागोन आप लोग थाना में आया ना थाना में बात कीजिए अभी क्या मिला आप लोग जवाब दीजिए वो लोग का घर लेके जाना है जो भी थाना में आ जाइए नहीं थाना में बात ऐसा नहीं कोर्ट में थाना में लेके गया थाना में क्यों लिखे गए वही तो उसका बारे में क्यों लिखे गए वो तो उसका रीजन का हम लोग को सही है क्यों लिखे गए थाना अभी प्रूफ नहीं है जो भी प्रूफ नहीं अभी हम लोग बात नहीं थाना में प्रूफ चाहिए आपको प्रूफ चाहिए क्या मिला अभी मतलब बे आसामिखौ बेलेग गारिजों लांनाया जों बेखौ जुक्ति मोनाखै एक्चुअली बे जों अन दा स्पटआव मोननांगौमोन आरो बेखौ स्पटआव मोनोबा एक्चुअली दानि नोंथांमोनाथ' सोंदोंमोन नङा होमबा मिडिया पार्टिया आइरिबिननाव लेकिन बिसोर जबाबखौ बिसोरो थानायावसो होगोन होनना बुंदों थाना में आ जाओ होनना बुंदों बेखौ थारमाने जोङो जुक्ति मोनाखै आरो
बेथ' थिगानो नाथाय बिथांमोननि जि थानानि जि गारियाथ' बेयावसो दंमोन नालाय जायगायाव नाथाय बिथांनि दायनिगिरिनि गारिजों थांनाया बे बेसेबां जुक्ति जुक्तियाथ' एक्सुवेलि बिराद 100% बे इलिगेल जाना दङ थारमाने मानसियाथ' दा अलरेडि सिरियास जाना दं मेडिकेल माबा टेस्टफ्राव मोनहैबाय दा मानसिया सिरियासआवनो दङ दा जों बे दायनिगिरिखौ नांगौमोन दायनिगिरिखौ हमनो थाखाय जों थानायाव लिंलांदों अरुणाचल थाना हलंगि थानायाव दा जोङो मा रिजाल्ट मोनगोन दा जेनाखि अलरेडि बेखौ पइन्ट थुदों गावदोंमोनथ' सिलाइजों गावनायाव जेनेबा माबायाव उदैयाव हाबदों हाबनानै जेनेबा गुलिया बिब'आव नांहैयाखै गेजेरावनो दं दा बेखौ ट्रिटमेन्ट खालामगासिनो दं दा बिनि बेलायाव जों मा बुंनो दा पाब्लिकआ जोंनो बिनो न्याय नांगौ मोजाङै न्याय नांगौ थारमाने जोङो बेखौ 100% जों दायनिगिरिखौ जों हमनांगौ आरो बेनोसै आरो बिथांनि गारिजोंसो लांदों जेनेबा दायनिगिरिनि गारिजोंसो बिथांमोना पुलिसफ्रा थांबाय दा गावसिनि गारिजों लाङाखै बिनि सायाव मा बुंगोन बे समाव बिसोरनि बे बेलायाव इन्डिभिजुवेल बिसोरनो थांनो हागौ थारमाने बेखौ पस्ट खालामनानै बे थथा गुलिया मोननै दं नालाय नङा होमबा बेखौ बिसोर जान्सि खालामनानै बे एकुरेट नंगौना नङा बे गुलिया पइन्ट टुनि बेखौ बिसोरो जान्स खालामनानै पस्टबो खालामनो हागौ बिसोरो दा एक्सुवेलि जों बेखौ जाम्बा नंला जाम्बि नंला दानि जुगाव नङा होमबा दायनिगिरिखौ गावसोर खम खालामनो थारमाने बिसोरो हलंगि सेर सेर लांनानै एयारपर्टनि लामाजों लांनानै लांबाय बासायनाय बायदि जादों आरो बासायनाय बायदि जाहैबाय पुलिसनि मथे आङो ब्रिजसानिफ्राय नाहरदों आरो ना बे जायगायाव माने ओरैनो एयारगानाथ' बेसेबां नांहैया आं पइन्ट टुनि माने एसे जाज खालामदों आरो ओमफ्राय बिसोरो दै जिङाव फ्लिंफ्लां दंबाय थायोमोन आरो ना बेनिफ्राय आं बुंबाय जेनेबा बिसोर बेयाव नागिरबायना नोंसोरो बेयाव नागिरनोङा डाइरेक्ट मानसिया सन्देह बेनो जागोन होननानै पुलिस फैखांनायनि उनाव थांनानै दा माने नुबाय आरो नुनानै गावसोर रायज्लायबाय जोंथ' जेनेबा जों थांदों बेयाव मानसि आरो ना बेयाव आबाद मावगासिनो दङ ओमफ्राय जेनेबा बे पइन्ट टुआ दङ आरो ओमफ्राय जों बुंबाय बिदिनो लाबोनांगौ ओमफ्राय गावसोर बुंबाय बेयाव लाङोब्ला पाब्लिकआ माने नंगौबाबो नङाबाबो बुनो हागौ होननानै माने बिसोरो बेजों लांबाय आरो ओमफ्राय जों बुंबायना बिसोरबो दा आरबिन बुंबाय सार बेथ' रुल नङा जों बिदि बुंबाय जों बेथ' रुल नङा बिदिसो लाना फैनांगौमोन नोंसोर थानायाव रायजोफ्रा बोरै बुंनो बबे गारिजों लांदों गावनि दायनिगिरिनि गारिजों लांबाय आरो ओमफ्राय जोंबो सानैसो थांफानो होनना बुंदोंमोन आरो ओमफ्राय फैफा होनना बुंदोंमोन आरो ओमफ्राय आं बुंबाय बिसोरखौ जिथु दायनिगिरिजों थांनानै दा लामा ससेयाव माबा मोनसे जालाङाथ' होननानै बियो जिथु गावग्राया ओरैबायदि आरो जेनेबा जोंथ' सन्देह बेखौनो बिनि माने रायलायनायफ्रा माने माखासे नांथा जादों आरो स्पष्ट क्लियार जायाखै ओमफ्राय गावनायनि माने थथाखौ मोन्दों आरो गाव गुलिखौ गावदों होननानैबो सिमान जाखादों होननानै जों खोनादों फार्स्टआवथ' जेनेबा गावाखै होनबाय थादोंमोन उनाव थोर मावनानै माने खोथाया गोबां रायलायनानै गिनानै आरो गावनायानो जाहैबाय थथाखौ मोनसे मोन्दों आरो गावनि जायगायाव आरबिनानो मोन्दों आरो बेखौ आरो गुलिबो दंफायो माने जों गामिनि सासे प्रेमचन बसुमतारी होननाय बे हलंगि सेरावहाय गोदान पेट्रल पाम्प माने खुलिबाय बेयाव पेट्रल पाम्पआव बेयो बाइकआव थाव सोनानै न' फारसे थांनो ओंखारनायावनो पेट्रल पाम्पनिफ्राय माने जास्ट 10 मिटारसो सिगां आग बारायनायावनो साहाथिंनिफ्राय फैनानै माने गुलि मोनसे बिनि उदैयाव नांनानै हाबो दा बेयो एसे गोब्राब जखम जादों जखम जानानै बिथांखौ दा गहपुर मेडिकेलाव लांनाय जादोंमोन दा खोनानो मोनदों बिनिफ्राय माने तेजपुराव रेफार खालामबाय होननानै दा उदैयाव हाबनाय हिसाबै ओरैनो दाउ गावनाय सन्देह ना मानसिखौ गावनाय सन्देह जोंनि सन्देहआवथ' माने दाउ गावदोंमन खोमा जेरैहाय साहानि अरुणाचलनि मानसि दा नागिरनानै बे जायगानिफ्राय एसे साहाथिंहाय माने मोनसे केम्पआवहाय मोनसे पइन्ट टु माने सिलाइ मोननाय जादों आरो माने गावग्रा मानसिखौ मोननाय जादों आरो गावग्रा मानसिखौ मोनबाय आरो औ मोननाय जाबाय ओरैनोथ' जोंनि आसामाव बेबायदि गुलि गावफैनायनि दाउ गावनायनि एलाउ गैया मा होनगोन आसामावथ' माने बेबायदि एलाउ गैया आरो जिहेतु माने जोंनिया दायनिगिरिखौ माबायदि बेनि सायाव माने दायनिगिरिखौ माने आयेन बायदि बेबस्था लानांगौ आरो दाउ गावदोंबाबो माने बेबायदि मिथिंगानि माने जिब जुनारखौथ' बिदि माने गावनो माने गभर्नमेन्टनिफ्राय बेबायदि मोन्थाय गैया दा बियो माने इलिगेल हिसाबै बियो दाउ गावनायाबो इलिगेल आरो बियो माने सुबुं थानाय मानसि थानाय जायगायाव बियो नोजोर गैयालासेनो माने गावनानै माने नांनाया माने जोबोद माने निन्दा खालामजाथाव आरो दा बेनिखायनो माने बेनि सायाव माने गोख्रोङै बेबस्था लानायखौ जों लुबैयो आरो बे गुलि गावखांनानै खारनानै थादोंमोन नामा खारखुमादोंमोन नामा खारनायाथ' खारदों ना मादों जों बेखौ बुंनो हाथ'ला खिन्थु बे गुलि गावनायनि बे 500 मिटारसो माने गोजानावहाय माने मोनसे केम्प दङ बे केम्पआव माने बियो
थानानै खामानि मावगासिनो दं ओमफ्राय बे केम्पआवनो माने सिलाइखौ दोननानै मानसिया खामानि मावदोंमोन आरो फोथाराव दा बेनिफ्राय गाव बुंनाय बादिबा बे मानसिनाव गुलि नांनायखौ बियो माने मोनथियाखै होनना बुंदों आरो गोजाननिफ्रायसो नांफैदों औ जेनेबा एसे गोजाननिफ्राय नांफैदों जे बे बुंनाय बादिब्ला गावग्रा मानसिया बुंनाय बादिब्ला बे माने बियो मानसिनाव गुलि नांनायखौ बियो मिथियाखै आरो